क्लास 10 नि मेथ्स सोंथि 5.2 एबा एक्सारसाइज 5.2 क्वेश्चन नम्बर 9 को जों बे भिडियोनि गेजेरजों सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो बे क्वेश्चन नम्बर 9 नि सिगां जेसेबां क्वेश्चन्स दङ बे गासैखौबो आं नोंसोरनो सल्व खालामनानै होखाजोबबाय। बे भिडियोखौ नोंसोर नायग्रो दिनैनि बे 9 खौ बुजिनो थाखाय आङो गेरेन्टि होखायो बे 9 नि सल्व खालामनायखौ अब्ला नोंसोर साबसिनै बुजिगोन। डाइरेक्ट नायबाथ' नोंसोर सोरबा बुजियाबो जानो हागौ आरो बुजियाब्ला भिडियोखौ दाननानै नायालासिनो थानोबो हागौ। ओंखायनो आं खावलायदों नोंसोरनाव जे 8 सिम 1 निफ्राय 8 सिम लानानै जेसेबां दङ बेखौ नायग्रो आरो बेखौ नायनो थाखाय नोंसोर मा खालाम नैबे दों नायबाय थानाय भिडियोनि डिसक्रिप्शननि गायाव आं लिंक होखादों। फार्स्टआवनो बे लिंकआव थुनानै नाय, नङाब्ला दायो जुदि खनायाव जुदि लिंक नुदोंब्ला बे लिंकआव थुनानै नायग्रो, बुजिखागोन नोंसोर। अब्ला मा सोंदों क्वेश्चन नम्बर 9 आव, जुदि मोनसे एपी नि थामथि आरो गुथि बिदाबफोरा फारियै 4 आरो -8 बे एपी नि बबे बिदाबा लाथिख'? माने मोनसे एपी नि थामथि आरो गुथि बिदाबफोरखौ होदों। ओके, अब्ला बै एपी नि बबे बिदाबा लाथिख' जागोन? माने मा बिदाबा बबे पजिशनाव थानाया? थामथि आरो गुथियाथ' 4 आरो -8 जाबाय, होमबा बबे पजिशनाव थानाया 10थियाव थानाय ना 8थियाव थानाय ना 17थियाव थानाय बबे बिदाबा माने लाथिख' जागोन बेखौ सोंदों। आच्छा, कुइसन्सखौ नोंसोरो बुजिगोन। दायो बुजिनायनि सिगां इंलिश मिडियामनि कुइसन्सखौबो नायना ला, जिहेतु इंलिश मिडियाम स्टुडेन्ट जुदि नायदोंब्ला नाय। If the third and ninth term of an AP are 4 and -8 respectively, which term of this AP is 0? कुइसन्सखौ आं बुजायगासिनो दं, टेनसनखौ लानाङा। सो कुइसन्सआव मा होनाय दङ बेखौ गिबियावनो लिरना लाग्रोनोसै जोङो। होनाय दं गिभेन होननानै लिरना ला इंलिश मिडियामफोरना। मा होनाय दं जोंनो जे एपी नि थामथि आरो गुथि बिदाबा नैबेनो, माने थर्ड एन्ड नाइन्थ टार्मा। स' जों मा लिरगोन? थामथि बिदाबखौ जोङो माजों फोरमायनाय जायो? A3 जों फोरमायनाय जायो, गोसोआव लाखि। A3 माने मा? थामथि बिदाब। नैबाव थामथि होनदोंना, थामथि बिदाबखौ जों A3 जों फोरमायगोन, माने थार्ड टार्मखौ। आरो गुथि बिदाबखौ माजों फोरमायगोन जोङो? A9 जों गोसोआव लाखि। होमबा थामथि बिदाबखौ होनाय दङ 4 आरो गुथि बिदाबखौ बेसेबां होनाय दं? -8। माने A3 आ 4 आरो A9 आ -9। दा जोंखौ सोंदों, देर आस्किं मा जे बबे बिदाबा लाथिख'? माने मा बिदाबा लाथिख' जागोन? सेथिया जागोन ना, नैथिया जागोन ना, ब्रैथिया जागोन ना, 10थिया जागोन ना, 8थिया जागोन? बे थामथि आरो गुथिखौल' होनाय दं, बिसोर माने 0 जाया। बेखौ बाद होनानै बेलेग माबा मोनसे 0 जानो हागौ, बैखौ सोंदों। माने बबे मोनसे 0 जागोन? होमब्ला जों बेबायदि टाइपनि कुइसन सोङोब्ला जोंहा जेब्लाबो मा हमना लानांगौ, बेखौ नोंसोरो नैबाव सोलोंखाबोबाय। मामोन नैबावहाय? कुइसन नम्बर 4 आव सोलोंबोखाबाय नोंसोरो। कुइसन नम्बर 4 खौ नोंसोर मोजां नाय, होमबा दिनैनि बे भिडियोखौ साबसिन बुजिबावगोन। अके, स' जोङो बेबायदि केसाव मा हमनानै लानांगौ? हमबाय जायखौ सोंदों, माने लेट माबे बिदाबा लाथिख' जागोन बेखौ सोंदोंना, बेखौ जों मा हमना लागोन? हमबाय एनटि बिदाबा लाथिख'। एनटि बिदाबा लाथिख'। इंलिश मिडियामफोरना बोरै लिरगोन? एनए टार्म बि 0। होमबा जोङो मा हमना लागोन जे माबे बिदाबा लाथिख' होननानै सोंदोंना, बै बिदाबखौनो जों मा होननानै हमना लागोन? बैखौ जों मा हमना लागोन? एनटि बिदाबा लाथिख' होननानै हमना लागोन। जुदि मबे बिदाबा 78 होननानै सोङोब्ला जोङो एनटि बिदाबा 78 होननानै हमना लागोन। बाथ्राखौ बुजिबाय? स' जुदि एनटि बिदाबा लाथिख'ब्ला बा एनए टार्मा जुदि 0 ब्ला जों मा लिरनो हायो? AN इक्वल टु जों मा लिरगोन? 0 लिरगोन। AN माने एनटि बिदाब बा एनए टार्म। मानो जों AN इक्वल टु 0 लिरनो हागोन? मानो होनबा जों एनटि बिदाबखौ लाथिख' हमबाय। बाथ्राखौ बुजिबाय? स' बेबायदि टाइपनि कुइसन सोङोब्ला जोङो बबे बिदाबा लाथिख' जागोन होननानै सोङोब्ला जोङो माखौ दिहुननांगौ? एक्सुवेलि जों माखौ दिहुननांगौ? AN खौ दिहुननांगौ। नैबे AN खौ दिहुननांगौ। बे AN खौ सोंनाय जायो, गोसोआव लाखि दे। होमब्ला बेबायदि कुइसन्सखौ दिहुननोब्ला, सल्भ खालामनोब्ला जोंनो माखौ नांगौ? मोननै जिनिसखौ नांगौ। मोनसेयानो जाहैबाय A, मोनसेया जाहैबाय D। A माने गिबि बिदाब, माने फार्स्ट टार्म। D माने मा? आगोसार फारागथि एबा कमन डिफारेन्स होननानै बुङो इंलिसाव। आरो बे A आरो D खौ जों मानिफ्राय दिहुनगोन? नै बिसोर सानैनिफ्राय। बिसोर सानैनि गेजेराव मोनसे रिलेसन दङ, मोनसे सोमोन्दो दङ। मा सोमोन्दो? बे आं बुजायनानै होगासिनो दं, नाय। आच्छा, बेखौ नाय नोंसोर।
बेखौ सल्व खालामनायनि सिगां बेखौ नायना लाग्रो AP आ माबायदि जायोमोन आं बेखौ एसे बुजायफिननि मोनफ्रोमबो कुइसन्सआव बुजायगासिनो दङ सिगांनि कुइसन्सखौ नायखाबायबा नोंसोर बेखौ एसे दानना नायनो हागोन EP आव मा जागोन EP आ मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव ओंखारलांबाय थानाय जेरै आं मोनसे एग्जांपल होनि 1 3 5 7 9 11 डट डट दिन थांबाय थागोन बे साप'ज होमबा EP आव मा जायो मोनसेनिफ्राय मोनसे मोनसेनिफ्राय मोनसे मोनसेनिफ्राय मोनसे मोनसेनिफ्राय मोनसे ओंखारलांबाय थायो नाथाय माबायदि ओंखारलाङो ओरैबायदि ओंखारलाङो जे मोनसेनिफ्राय मोनसेखौ मोननो थाखाय मोनसेनिफ्राय मोनसेखौ मोननो थाखाय मोनसेनिफ्राय मोनसेखौ नेक्स्टखौ मोननो थाखाय नेक्स्टखौ मोननो थाखाय मोनसे नाम्बारजों प्लास जालांबाय थायो जेरैहाय बहायनाय 1 + 2 3 3 + 2 5 5 + 2 7 7 + 2 9 9 + 2 11 बेबायदि मोनसे नाम्बारजों प्लास जागाबा नेक्स्टखौ मोनलायबा आरो बे सेम नाम्बारजोंनो प्लास जागाबा नेक्स्टखौ मोनलाबा बेबायदि थांबाय थानायखौ जों मा होनोमोन AP होनोमोन बाथ्राखौ बुजिबाय होमबा नोंसोर AP आव नोंसोर नोजोर होबाय जे बिदि जायो होननानै दानिया नायदो जे AP आव A1 माने मा गिबि बिदाब A2 माने मा सेकेन्ड बिदाब माने सेकेन्ड टार्म A3 माने थामथि बा थार्ड टार्म A4 माने ब्रैथि बा फोर्थ टार्म A5 माने फिफ्थ टार्म बा बाथि टार्म होनना बुङो बर'नि बेबायदिनो जालांबाय थादों आरो होमबा सेथि टार्मखौ जों A1 जों फोरमायनाय जागोन नैथि टार्मखौ A2 जों फोरमायनाय जागोन थामथि टार्मखौ A3 जों ब्रैथि टार्मखौ A4 जों बेबायदि जों बुजायगोन होमब्ला A1 निफ्राय A2 खौ मोननो थाखाय जोङो मोनसे नाम्बारजों प्लास खालामगोन बे नाम्बारखौ जोङो मा होननानै हमना लायो D होननानै बुंना लायो गोसोआव लाखि A1 निफ्राय A2 खौ मोननो थाखाय D प्लास खालामगोन आरो A2 निफ्राय A3 खौ मोननो थाखाय जों D खौ प्लास खालामगोन A3 निफ्राय A4 खौ मोननो थाखाय जों D खौ प्लास खालामगोन बिदिनो प्लास खालामलांबाय थायै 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 जोङो मोनफ्रोमखौबो मोनलांबाय थायो मायाव AP आव होमबा नोङो A1 निफ्राय A3 खौ मोननो थाखाय खनबेसे D प्लास खालामनांगोन नों खनसे खननै A1 जों खननै D प्लास खालामोब्ला जों माखौ मोनो थारमाने A3 खौ मोनो बाथ्राखौ बुजिबाय आच्छा होमबा A2 निफ्राय A5 खौ मोननो थाखाय आं A2 निफ्राय A5 खौ मोननो थाखाय खनबेसे D प्लास खालामनांगोन खनसे खननै खनथाम D प्लास खालामबा आं माखौ मोनगोन A5 खौ मोनगोन बाथ्राखौ बुजिबाय होमब्ला A3 निफ्राय A9 खौ मोननो आं खनबेसे D प्लास खालामनानै मोनगोन खनसे सान A3 निफ्राय खननै खनथाम खनब्रै खनबा 6 बार माने A3 जों 6 बार D प्लास खालामबा आं माखौ मोनो A9 खौ मोनो बाथ्राखौ बुजिबाय थामथि बिदाबनिफ्राय गुथि बिदाबखौ मोननो थाखाय खनबेसे D प्लास खालामनांगोन आं 6 बार D नैबे जिनिसखौ नोंसोर बुजिनांगोन बे जिनिसखौ बुजिबाथाय नोंसोरो जायखिजाया बिदाब दिहुननो हासिगोन नों नाय बावहाय मोनसे बाथ्रा नाय 3 + 6 बेसेबां जायो 9 बाथ्राखौ बुजिदों माने बे 3 जों नैबे 6 जों प्लास खालामनानै नैबेखौ मोननांगोन जोंहा रिलेसना बे होमबा जुदि बावहाय आं A10 लायोब्ला बावहाय जुदि A20 लायोब्ला आं बावहाय बेसेबां जानांगोन 10D 10 + 10 20 बाथ्राखौ बुजिबाय होमबा जों बे टाइपनि फर्मुलाखौ बाहायगोन स' जोंहा A3 आरो A9 नि सोमोन्दोआ मा बेवहाय A3 जों 6 बार D प्लास खालामबा जों माखौ मोनगोन A9 खौ मोनगोन माने थामथि बिदाबजों 6 बार D प्लास खालामबा जोङो गुथि बिदाबखौ मोनगोन 9 टार्मखौ मोनगोन नैबाव नाय A3 आ बेमोन खनबेसे D प्लास जादों खनसे खननै खनथाम खनब्रै खनबा 6 बार D प्लास जानासो माखौ मोनदों 9 खौ मोनदों ओंखायनो बहाय मा फैगोन 60 3 + 6 9 स' जों बिनिफ्राय A आरो D नि भेलुखौ मोनगोन बिनिफ्राय A3 खौ फज'फैदो दानिया A3 आ बेसेबां 4 60 खौनो A9 आ बेसेबां -8 आच्छा आं बे 4 खौ बिथिं लांसै होमबा माइनास जाहैबाय बे नै -8 आरो -4 -12 आरो D खौल' लाखियोब्ला -12/6 माने बेसेबां जागोन -2 जोंहा मोनबाय -2 आच्छा दानिया जों D खौ मोनबाय जोंहा आरो मोनसे मोनबावनांगौ नै A बेखौ बोरै दिहुनगोन मोनसे फर्मुला दङ मा फर्मुलामोन AN = A +
n माइनास 1d मोनसे फर्मुला दंमोन बेखौ गोसोखां n मानि nth बिदाब ओके बे 3 बो जानो हागौ 2 बो जानो हागौ 4 बो जानो हागौ 5 बो जानो हागौ 6 बो जानो हागौ a मानि गिबि बिदाब d खौथ' मिथिखाबाय आच्छा होमबा जुदि n नि जायगायाव आं a3 खौ लायोबा नैबे n नि जायगायाव आं जुदि 3 खौ होयोब्ला होमबा a आनो n नि जायगायाव मा फैसिगोन 3 माइनास 1 फैयोना फैया बुं n नि जायगायाव 3 लाबाय नालाय बे फर्मुला मथे n जायगायाव 3 लाबा बे n जायगायाव 3 फैगोन होमबा a3 आ बेसेबां नोंहा नै 4 a खौथ' जों दिहुनसो थांगासिनो दङ ओंखायनो बेखौ आं बेखौनो लिरबाय 3 माइनास 1 माने बेसेबां 2 आरो d खौ बेसे मोनखो इनि d खौ बेसे मोनखो माइनास 2 मोनबाय बे माइनास 2 खौ नैबाव हो माइनास 2 खौ हो होमबा मा जागोन 2 माइनास 2 माइनास 4 आरो बेखौ ओरै बारहोबा 4 प्लस 4 इक्वल टू a therefore a इक्वल टू 8 मोनबाय नै होमबा जों a खौबो मोनबाय दानिया a खौबो मोनबाय होमबा जों दानिया बबे बिदाबा लाथिख' जागोन जों बेखौ आरामसे दिहुननो हासिगोन स' जों दानिया बबे बिदाबा लाथिख' जागोन जों बेखौ आरामसे दिहुनसिगोन माबायदि दिहुनगोन जे जोङो बबे बिदाबा लाथिख' जागोन बेखौ मा हमदोंमोन nth बिदाबा लाथिख' जागोन होननानै हमनानै लाथ'दोंमोन हमना लाथ'वाखैमोन लाथ'दोंमोन होमबा जोंहा फर्मुला मथे मामोन an इक्वल टू a प्लस n माइनास 1d आच्छा बबे बिदाबा लाथिख' जागोन होननानै सोंनाय माने मा नैबे n निखौ दिहुनग्रोनांगौ बाथ्राखौ बुजि होमबा an खौ जों मा होननानै हमना लादों नै an इक्वल टू 0 होननानै हमना लाखादों दहायनो nth बिदाबा लाथिख' नालाय an इक्वल टू 0 जागोन जों दहाय बिदिनो हमना लाखादों ओंखायनो आं बे n नि जायगायाव जों मा हमना लिरनो हायो 0 आरो a खौ मोनबाय आं नै a आ बेसेबां मोनखो आं नै 8 मोनबाय ओंखायनो आं a नि जायगायाव 8 होसिगोन n माइनास 1 आ n माइनास 1 d खौ बेसे मोननायमोन आङो नै माइनास 2 ओंखायनो आं d खौ माइनास 2 फज'सिगोन आच्छा 8 खौ बिथिं बारहोबा माइनास 8 बिथिं माइनास 2 जों n जों माइनास ट्वाइस n माइनास जों माइनास प्लस 2 होमबा माइनास 2 जाफैसिगोन ओरै फैबा बियो बिथिं थागोन माइनास ट्वाइस n स' बियो जागोन माइनास 10 बे जागोन माइनास ट्वाइस n माइनास माइनास दानदो आच्छा ट्वाइस n इक्वल टू मा जाबाय जोंहा 10 होमबा n खौल' लाखियोब्ला जोंहा 10/2 थारमाने 5 होमबा बबे बिदाबा जोंहा लाथिख' जागोन जों मिथिबाय जे 5थि बिदाबा जोंहा लाथिख' जागोन मानो 5थि माने 5th मा लाथिख' जागोन मानो होनबा n खौ जों 5 मोनहैदों n इक्वल टू 5 मीन्स व्हाट a5 आ जोंहा मा जागोन थारमाने 0 जों मा हमनानै लादोंमोन an इक्वल टू 0 हमदोंना हमाखैमोन हमना लादोंना लायाखैमोन नै an इक्वल टू 0 हमनानै लादोंमोन दा जों नैबे n खौ मोनहैबाय बेसे मोनखो n खौ इक्वल टू बेसे मोनहैखो नै n खौ 5 मोनहैबाय थारमाने जोंहा a5 आ 0 माने 5थि बिदाबा 0 बाथ्राखौ बुजिदों स' यू कैन राइट देयरफॉर 5थि बिदाबा 0 होननानै लिरनांसिगोन 5th टार्म इज 0 स' आं सानो बुजिबाय नोंसोरो बिनिफ्राय लिरै नैबेनिफ्राय लिरखांनानै आरो नैबेखौ लिरना लाबानो जाबाय अब्लानो बास नोंहा एन्सारा जोब्बाय स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम नांगौ जानाय मानसिफोरनो जेसेबां हायो रानसारनानै हो